चकलेट जागोन नामालै आबा सना टुक्लु आबा आयु हनै मालाय गारि फुगारना होलायलायथारबाय मालाय मा नायबाय थादों नों गाबनाङा दै मबाइलखौ नायबाय थाथ' हाद्रियाबो हाद्रिब्रा लामा सामा नांबोबाय थायो लामायाबो बेनो नालाय मामि सना थादो दे आं थांसै दे नायबाय था बिफा बेयावलाय माथो एसे हादै दंबावो एसे फुगारबा जागौमोनदां जेबो नङालै दानोबा नांगौफिनखागोन नो थांदो नो बिफाया दा जाग्राखौ थाब संना होआबा औ दे नों थांबाय थादो जागोन दे मोजां थां दै औ थादो बिफा मा नायदों नोंहाय सना बोरो मा नायदों नोंहाय बोरो ओंखाम जानोसै ने जोंहाय आच्छा थ' ओंखाम जानोसै जोंहा ने ओंखाम जानोसै थु गारि गंसेबो बायनो हाया बे हौवाया मालायफ्रा हनै गारियानो गारि सानदोंमोन न'आव मोजां मोननायखाय बिनाय मानि मोनगोन होननानै खिन्थु हनै उल्थासो बहा दोनखो बे फैसाखौ बोरखो गेन्द्रा फैसाया गेन्द्रा मेन फैसा दिसाबो दोनखोमाखो गेन्द्रा साला आंनावलाय बहा फैसा दंब्रा बिमा फैसा गैयालै आंनाव बोरो फैसा गैया बिमा बे माथो 100 आरो 100 बहा थांखो 100 दहाय बाबुनो मेथाइ बायनानै होदां मेथाइ बायाबानो गाबबाय थागौमोन खुरिया साला गारि गंसेबो बायनो हाया बे साननैनि गेजेराव जुदि गारि बायनो हायाबा नोंनि किडनिखौनो फाननानै आं गावनो बायहैगोन गेन्द्रानो आयै बहा मोननांगौ आंलाय एथ' बुरजा फैसा गारि बायनोलाय बरसा गैयालै बे हिनजावजों बे गथ'जोंबो मा गेलेफ्लांखो आङो बुरखायनो थाखायनो फुननांगौ जाबाय बे नङाबाथ' आइ आफा लुना होलांनायखायसो नङाबाथ' लुनो हाखानाय नङामोन आं कार्टुन नायदों नों सना कार्टुन नायदों बेखौ नायगोन बेखौ नायगोन ना बेखौ नायगोन दे होमबालाय ना बेखौनो दिं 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 दाबायदि हिनजावखौ मोनफ्लांबाय आं उदायखाया जोगोनिसो माथो मावबाय थादों ओंख्रि ओंखामखौलाय संदोंना सङाखै हिनजाव मोनदों नोंनो ओंखाम संना जाहोनो साला गथ'बो लाया देवानि गावहा बेराय थाग्रा बे थांनाय हराव सोर जाहोआ होनो नोंखौ होनो सियारजों होनो साला गेन्द्रा माहाजोन संसै आं मामाखौ फन खालामो दै आइ र' हेलौ बिमा नों ओंखामखौ न'आव जाफैगोन ना आं जाहैथ'ला नामा हटेलाव दा मायफोर जालांसै खोमा दे होमबालाय दा जाना लादो माथोलाय जाग्रा होना होआखै
जाहोदों नै थाना लोंबाय थादों दे दोनदो होनबा आंहा एसे बिजि दे होमब्लालाय दा थाब फैनो नाजा औ जागोन दे आयै बाबा सना मामा नङालै बे मामा नङा नोंखौ अना बेरायबायसो थायो दालि दं नै दालि नै दावदैबो दंखायो जोंहा ने मा दंबावोथाय बोरो ओइया बेदरबो दङ जागोन नोङो जागोन खांख्राइबो दं नै खांख्राइ दावदैखौ जानो नों जागोन न गुदुं दै आइ ओइ गेन्द्रा गामियाव बेरायहैनो आङो न'फोरा नायखा आरो थोरसिफोरा सुना दोनाबा नै नोङो गेन्द्रा साला हिनजावानो पापिसो आंना जोख्लिसो नै नों दे आयं मनायाव सोखाजोब्बायना गासिबो औ आयं सोखाजोब्बाय थांनांसिगौल' नै माथो लामाया मोनै जाबाय आयं सिदा अबे मोनसे थांनांगौ जाखो या मासि मोजां सिख्लालै बिलाय नोंनि थाखाय आंनि जोनोम आंनि थाखाय नोंनि जोनोम बे मुलुगा नोंनि थाखाय आंनि जोनोम आंनि थाखाय नोंनि जोनोम बे मुलुगा नोंनि थाखाय आंनि जोनोम आंनि थाखाय नोंनि जोनोम बे मुलुगा ओइ सना I love you ओइ होनो नोंखौ साला मामा फैबाय नै थौ गेट खुलिनोसै थौ मामा फैबाय नै मामा हाय होन मामिखौ आइ सना फै होन जाग्रा होबायना होआखै होबाय बेनोलाय नै बिमा आयु बिफा स्टेना जा गोरा जाबायहाय फैदो सना फैदो आव थौ मा जाबावगोन बेजों थोरसि गंसेखौनो सुला ओइ नै मानो बेखौ अफ खालामखो हाबा गेले
जावैसो आयै हामानो बासन सुला बायनांगौ जाखो गैयालै आयै बाहाय जाथारबाय आंखौ मा खालामबावनो थ' न' सिङाव आइ फैदो आबा फैदो आबो फैदों नै आबो फैदों आइया जिरायफैदो बेयाव बिमायानो नायथारालै जिराय दे जागोन हाबायाथ' थांदों है गामियाव ओंखारलांलायबाय देवानिथार खामानि गैया आंखौल' मावहोबाय थायो न'आवनो थाथारा है माबानि मिटिं दंनो बै हिनजावफोरनि सेल्फ हेल्प ग्रुप ना मा बिनि मिटिं दंनो दहाय फुङावबो टाउनावसो थांदों आरो फैनानै ग्रोब थांफिनलायबाय मा जाबावगोन बे हिनजावजों है जागोन दे जागोन दासो सफैदों ने औ हामानो बेबायदि खालामो बेलाय सोबाथिं खालामना सिद्दा खालामनांगौ हायालै आयै ओइ खनसे फिखुङाव खनसे बुनायखौनो माबायदि खालामदों आंखौ ओइ ओंखाम सङा आइ दै हिन्जाव बुजाबाय दां गन्थङालाय मानो गोजा जाखो आयं है बाद दोनदो आयं हौनै आब' फैबाय गेन्द्रा ए आइ फैदों माथो ए देवानि दासो फैदों नों बबाव मा खालामहैयो खामानि गैया नामा न'आव जावैसोखौ बिदि खालामो नामा हामाय